रायजोफोर नैबे जाबाय तेजु मेन टाउननि टावार क्लथ आरोना बियो। ओमफ्राय तेजुआव फैबा बेखौ मेन टाउनाव बेखौ मोनग्रोयो आरोना। ओमफ्राय बिनिफ्रायनो लेफ्ट राइट बेयावनो माबा मार्केटआ दं आरोना। तेजुनि मेन मार्केटआ बेयावनो दं आरोना, बे खाथियावनो। ओमफ्राय नै ओरै लेफ्टजों थांनि आङो। ओमफ्राय नै बेयावहाय नारें खमला फानदों। बेयावथ' आरो बिराद नारें खमला मोनो आरोना, गोदैनो। ओमफ्राय नै ओरै थांनि मा दं मार्केटजों बेरायहैनोसै आरोना आङो। नै बेयावबो नारें खमला फानदों, जेरावबो बिराद नारें खमला फानो आरोना बेयाव। ओमफ्राय हनै सेस नारें खमला बिदिनो जिराय फानलाबायो आरोना। ओमफ्राय नै बेयाव आनारस जुइस बानायो। ओमफ्राय नै बेयाव पुरि पर'था बिदि सङो आरो। नै बेयावनोमोन आरोना मेन टाउन मार्केटफ्रा। ओमफ्राय नै साइड मोनसे बन्द', मानि थाखाय बन्द' जादों सिङाव नायहैनायनिसो। माथो सि दखान गोजा आरोना, फुरा ब्लेंकेट बायदिसिना कम्बल बेफोर दखान गोजा आरोना। ओमफ्राय माने माबा मोनसे जादों खोमा आरोना बेयाव, सिगां फैनाय समाव बेबायदि नङामोन आरोना मार्केटआ। बिदि लामायाव फानामोन, बे पार्मानेन्ट दखानफ्रावसो होयोमोन आरोना। ओमफ्राय नै दायो पार्मानेन्ट दखानफोरखौ होआलासिनो बिनि सिगाङावसो लामायावसो होजोब्बाय आरोना सि दखानफोरखौ। ओमफ्राय नै फुरा बे लाइना सि दखान गोजा आरोना, कम्बल बायदिसिना बांसिनानो कम्बल बायदिसिना गोजा आरोना। नैबे राइट साइडजोंथ' फुरा कम्बल गोजा। ओमफ्राय मा जादोंथाय, ओमफ्राय ओरै थाबायलांबाय थानि मा लोगो मोनलाङो सोंनोसै सोरनावबा दाहाय। ओमफ्राय नै फुरा नै कम्बल गोजालै, मा जादोंथाय दिनै। नै जेरावबो कम्बल गोजा, मानसिफोरबो गैया आरोना दिनै टाउनावहाय। फुरा खालिथार माथो टाउना दिनै। मार्केटआनो बांसिन आरोना, सि बायदिसिनानि मार्केटफ्रासो बांसिन, मानसियानो गैया आरोना। नै नायलांबाय थाबानो जाबाय तेजुनि मार्केटखौ देखायलांबाय थागोन आङो, नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेयावहाय बिबार बायदिसिना माला फानदों आरोना। नै मानसियानो गैयालै दिनै, मा जादोंथाय मार्केटआव खालिथार माथो। सि दखानफोर आरो बायदिसिना दखानफ्रा अनेक बारायदों आरोना बेयाव दायो। ओमफ्राय मानसिखौ बिराद खम नुदों आरोना, माथो सिगांथ' बेबायदि नङामोन। आंथ' सिगांबो फैबाय नालाय बेयाव। ओमफ्राय माने दिनै बिराद सोलायनाय नुफैबाय आरोना। ओमफ्राय नै सि दखान गोजा आरोना, बांसिनानो सि दखानल' नुबायलै। मा जागोनथाय मार्केटआ दिनै, माबा मोनसेथ' जादों खोमा ना, बेखायनो बेबायदि जाबाय। नङाबा मार्केटआथ' बेबायदि नङामोन, बेबायदि लामायाव फानामोन आरोना बेयाव। फुरा गावबागाव पार्मानेन्ट दखानफ्रावसो होयोमोन आरो, बिदि लामायाव दोननानै फानामोन आरोना। दाथ' नै फुरा लामायावसो दोनलाबायनानै फानदों आरोना। बेयाव बेसेबां गोलाव बे सि दखान गोजा आरोना, बांसिनानो सि दखान आरो। ओमफ्राय ओरैनो फिसा बायदिसिना दखानफोर दंफायो आरोना। नै ओरैहाय नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर। सि दखान गोजा आरोना बांसिनानो। ओमफ्राय नै बाव बिबार दखान आरोना बियो। बाव बिराद बरियाथार माथो बिबारा। खाथि मोनबाथ' लांजागौमोन ना। नै बरिया बिबार दं। वाव, नै बिबारा बुंजाया आरोना, ओरैबायदि मोजां नुदों। वाव, नै दासो आरोना आफेल आंगुर दखानफ्रा बेजोंसो दं आरोना खनाजोंहाय। नै आंगुर गोसोम, थालिर, नारेंखल, आफेल, बाव बिराद बरियाथार माथो फिथाइफोरा, फ्रेसनो बरिया फिथाइफोर मोनो आरोना बेयावहाय, बे जायगायाव। तेजु मार्केटआ बेबायदि आरोना रायजोफोरनो। बेजों सिनि दखान दं आरोना, बेजोंबो सिनि दखानफ्रानो बांसिन आरोना। ओमफ्राय माने दिनै बिसिनि मेलानो आरोना, दिनै माने बिराद गोबाव जाबायनो आरो मेलाया। ओमफ्राय मेलाबाबो जोंनि बायदि मेला नङा आरोना बिसिना, माने सि गस्लानि मेलासो आरोना मार्केटआव। ओमफ्राय जोंनि बायदि मेला होनबा गेलेनाय बायदिसिना माबा मोनसे प्रग्राम बिदि गैयानो आरो। ओमफ्राय बेलेग समाव जायो आरोना, ओमफ्राय बे बारावहाय माने मार्केट, सि गस्लानि मार्केटसोनो आरोना बिसिना मेलायानो। नै आंना हटेला बेनो, बेयावनो आं थायो आरोना भारा लानानै। हटेल टाबुका बेयाव थादों आरो। माने बिदि दखान दं गोजौआवबो, मोजाङानो। दा नै सिरियाव गाखोलांबाय आरो आं। हटेलनि गोजौनिफ्राय नै बेबायदि नुहुरो आरोना, फुरा नै लामा सेरावनो हटेला। बे गाहायाव गारिखौ दोनो।
टाउना मेन टाउना बेखौ एसे गिदिंबानो मोनो आरो बारा गोजान गैया दायो आं आंनि रुम मोनफैबाय दायो एसे फ्रेस जानोसै 204 आरोना आंना रुम नाम्बारा